खलि जुग। खोलि जुग ना इयो। आदसा। खलि जुग नङाबा फिसा फिसौनि मरम गैया। महर गैया। ना? जोंहाबा नै फिसा खासे गैयाबानो, दसे गैयाबानो बाबु बांदों। आरो फिसौफोरखौबो ओइ बाबु। जोंना बाबुआ बांसिन दे। बांसिन ओं बाबु। सबखौबो बाबु बाबु, आंहा बयखौबो बाबु, न'आव हौवाखा गोजामोन नालाय। दानिया माने गारनासो खारो माने। गारनासो गारो बाला है बेबायदि जाना। जाना ना? मोजां नङा ना इदिया? मोजां नङा। दानिया ओरैनो सब माबा मालाय हौवादो खारफालायनाय आरो हिनजाव गोनाङानो मालायखौबो लांबावलायनाय। लांबावलायनाय ओं। थोद, मा बेलाय? मोजां नङा ना इदिया? आरो बिदि हामा ना? ना हामो? हामा। हामा ना? हामा। बे गथ'फ्रालाय मा जानांगौ? आरो इबा बिमा गोदान लाबोनानैबा खोलि जुग। बुरिना ओरैसो होनो खोलि जुग। खोलि जुगथ' आरो मा नोंसिना गोदोना मा जुगमोन? जोंनियालाय धर्म रखमा जाय हाबा जा फाग्लानाव थांफ्लांदोंबा ओइ फाग्लाजों रायजो जानो बुग्लिबाबो नुबाबो नों बिमानाव खारना थाहैगोन, बिमाया दोनबोफिनगोन। थां नों थां थां। थां थांनानै। दिनै बुबाय, गाबोन मोजां जालायगोन ना हौवा हिनजावनि खोथा ना। नंगौथ' आरो। दिनैहाय आङो बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि मागो दमासिनि आङो बयजोंबो मागो दमासिनि बयखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय। नोंथांमोननोहाय आङो दायो अबे जायगायाव दंफैयो, आं बेखौ नोंथांमोननो एसे मोजाङै दिन्थिनोसै। जोंहा आनैजों आरोना, आनैबो दङ खाथियावनो। बिस्राथ' माने बुंनो थाङोबा जायगायाथ' नोंस्रा न'खरसेल'सैसो नङा होमबा ना? ओंखायनो आङो आनैमोनखौ आनैजों एसे रायज्लायनोसै। आनैमोना माने बिनिफ्राय माने दासिमबो खाराखै, बेलेग गामियावहाय बेलेग न'खरा दिनैसिम गारना खारजोब्बाय। दा बिस्रा नोंसोरना नोंल' थायोना बोराय ना बुरिबो थायो? बोराया थैबाय। बोराय थैबाय। बोराय थैनासो आंबो थांदो, बोराय बुरिदों थजोमोन जोङो। फामु रखम जादोंमोन आरो जोंहा। थाम रोखोम जादोंमोन ना? ओंखायनो आं दायो आनैजोंहाय एसे मोजां खोथाखौ रायज्लायनोसै। बेयो बबे जिल्लानि आरो बबे जिल्लानि सिङाव थानाय मा गामियावहाय आरो बेयो मा गामि आरो माबे जिल्लानि माबे ब्लकनि आन्दाराव दङ बिथांमोननि गामिया, बेखौबो एसे मोजाङै आं नोंथांमोननो दिन्थिलांसै। ओंखायनो आङो बयखौबो मागो दमासिनि बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिगोरबाय फार्स्ट टु फार्स्ट। ओंखायनो आङो दिनैहाय नोंथांमोननो नैबे भिडिअखौहाय नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि फारि आङो दिन्थिलांसै, बिथांमोना माबायदि जायगायाव थानानै माबायदि रायजो जायो, दुखु सुखुनि खोथा, दायो माबायदि अबस्था, गोदो माबायदिमोन, दायो बिथांमोनहा माबायदि अबस्थायाव दङ, बेखौ आं नोंथांमोननो एसे दिन्थिलांसै दे। नोंथांमोनहाबो जायखिजाया भिडिअखौल' जोबजासे नाय, अब्लानो नोंथांमोना बुजिगोन आरोखि। जोङो बिदिबा भिडिअखौ जागायसै नङा होमबा? थौदो। नैबे जाहैबाय आनैया दै। खुलुमबायलै आनै नोंखौहाय दे। नोंखौबो खुलुमबाय ना? आनैसो। ओमफ्राय दाथ' नोंस्रा बेयावहाय जेनेबा सोर सोर थायो बे न'आवहाय? बेयाव थालिया। थालिया? ओजा थांबाय। ओजों थांबाय। ओमफ्राय नोंल' थायो? आंबो थालिया। थाला। हारसिंलाय बोरै थानो? हारसिं थानो हायाना। थानो हाला। खारेंबो गैला, मुबो गैला। मुंबो गैला। आनै। ओमफ्राय जेनेबा बिनिफ्राय मानो थांनांगौ जाखो नोंस्रा? बयबो थांजोब्बाय नालाय इखिनिया आगोलो। जोंहा उनाव आरो जाबो फिथाखिनिखौ लाहैबाय आरो बायनानै। बेनिफ्राय आहा जाहा जालायबाय दंमोन, बोराय जों दं नालाय। बेनिफ्राय बोराया उनाव थैबाय नालाय, बेयाव थैबाय बोराया। बेनिफ्राय आंबो बहा हारसिं थाबावनानै थैनायाव अखानायै आंखौ लाजोबना थांबाय फिसाया। थांबाय फिसाफ्रा। ओमफ्राय दा ओमफ्राय बेयाव नों फुङाव फुङाव फैयो नामा बेयाव न'आव? दिनैसो फैदो। दिनैसो फैदों। तखन थुयै थुयै थाबायनो हाया। गोजानथार माथो ना? गोजानथार। ओं, गोजान। माथो लामाफ्राबो जाया दालांफ्रा। जाया, बेनोथ' तखन गंसे लानासो फैदों आङो। ओमफ्राय जेनेबा नोंस्रा बेयाव गामिया खै घरसो दंमोन आवगाय? आं इखौ हिसाब सानालै नै मिसाखौलाय मानो ना। ओमफ्राय दायोथ' जेनेबा न'खरसे दंबाय बेवहाय गामियाव? न'खरसे माने इसाबो फिसालाफ्रा जोंनिथिं थांजोब्बाय जोंहा। ओमफ्राय दा बोराय बुरै दं आरो। बिस्रा दङ बेयावनो? बेयावनो दङ। जों बोराय आदसा। बुरै। ओमफ्राय जेनेबा बे गामिखौ मानो गारना खारखो नोंस्रा? जोंहा दै जाबाय थायो, दैबाना। दैबाना। दैबाना जायो। हदाय दै हुम हुम दैया ओजोंनिफ्राय फैयो। साहानिफ्राय फैना हुर हुर हुर। दाउ अमा लानो खस्थ', ओंखाम संनो खस्थ', ओइ न'आनो लोमोमोन। बे न'आनो लोमो? लोमोमोन दैया। आदसा, गिदिर बेबायदि। गिदिर जाबाय थायोमोन। नै दा बावैसो दैया जायोना जाया, जों खारनायखाय खोथानो हाया आरो आङो। ओमफ्राय जेनेबा बै समाव नोंसोर फैजेननाय समाव माबायदि बेफोर जायगाफ्रा? ए नोलो सुबा सुबि दंमोन आरो जोंहा बायना लाफैजेनबा। बोराय बुरैजों फैग्रोदोना फिसाफ्रा, नोंसोरबायदि सेंग्रा आरो राजा उदै उदैफ्रा बेयाव बायना लाफैदोंमोन आरो नोलो बारि दंमोन। बेनिफ्राय ए बिगुमाया फानदारे, बिगुमाया फानबाय नालाय जोंहा लाखिबाय आरो। लाखिबाय। ओमफ्राय जेनेबा बै समाव जायगाफ्रा माबायदिमोन? दैयाथ' बिदि जायोमोन ना जायोमोन गोदो? फैजेनबा? जायो। जाखायोमोन? जानायालाय। उनाव आरो इयो लामामोन जाया नै। बे ना? उनाव उल्था खुन्दा फैनानै बांसिन दैमा जालांबाय ओरै। अ बेबायदि उनावथ' बिदिनो दै गैयामोन खोमा? ओहो, दै जिरि जिरिल' बोहैयोमोन जिरि आरो। जिरिमोन आरोखि। आदसा। बै मोनसेयासो गेदेरमोन, बै मोनसेयासो। मोनसेया, इयावसो जों ओरै बुरना, दमखलबो गैयाना। ओरै हाखर बुरै बुरैसो खावै खावै जायोमोन। दै ओमफ्राय अखा हाबा ओरै थालिर फस्ला साथा गिजि गब्लं ओरै हा बार'सआव हाजाव हाजाव लोङोमोन आरो। आदसा, बिदिसो दैखौ लोङोमोन गोदो? लोङोमोन। अखा दैखौनो लोङोमोन आरो होमबा? अखा दैखौनो लोङोमोन। आदसा। नङाबा बहा मोननो? दमखलबो गैजा रोङामोन। आगोलनि मानसिफ्रा दंखलथ' बनायामोन। बानायामोन ओं। हाखर खुरै खुरै लोङोमोन आरो। आदसा, ओमफ्राय जेब्ला अखा हायोब्ला बोरै लोंगौमोन होनदोंमोन? अखा हाबा अखा दैखौ बारनसायाव हाजावगोन, ओरैबो हाजावो। थालिर धनाखंबो सोरहाबा होगोन, सोरहाबा साथा ओरै हाजावगोन। साथा सिंथि सोरखिनाय खान्थायाव सोरखिबा बेखौ जिदौ भरायथुमना दोनगोन आरो। आदसा। बाहेरा दैखौ गार खानसि खुरै सुसिगोन, बेखौ लोंनो थि थि दोनबाय थागोन। दोनबाय थासिगोन आरो बिदिसो दैखौ लोङोमोन आरो ना? ओमफ्राय बिदि फिल्टार सिल्टार जेबो खालामलामोन? खालायामोन। आदसा। बेखौबो होनबा जाम्बि जाम्बा फिल्टारबो खालायनो रोङा। रोङा ओं। दानिया माला फिल्टार अखारसोबाय। औ, बिदि आरो ओमफ्राय जाय जेनेबा नोंना बैसोआ ओरैनो खै बोसोरसो जाखो? आं बैखौ साननो रोङा। रोङा। फरायाखै नालाय बैबो गैया। आंखौ बबेबा बुरि पेन्सन लायनो थांबाबो बैसोङो सोरबा सोरबा मिथिया, आं खोथानो रोङा, अनुमानैनो लिरनानै हरो। बिदिमोन आरोखि। बिदि आरो। होमबा दा नों जेनेबा दा बेवहाय साबसिन मोनोमोन ना जोङो दा थानायाव साबसिन जायगाया? आगोलाव बयबो रायजोआ दंमोन नालाय, सबबो मोजांमोन आरो लोंलायनाय जालायनाय। ग्रोम ग्रोम। दा जोंहा हाजं गेजेराव जों थाहैनाय जाबायना, बेनो जाबाय। दा जेनेबा मागोआ गोदो माबायदिमोन, दायो माबायदि जाखो? दाथ' मोनसे मागोआवसो बेयाव फैलायनाय। मागोआवलाय गोदोनि बोराय बुरैयाथ' बिराद जुमाय लोङोना, लोङोमोन आरो। ओमफ्राय दालाय माथो जाखो? दाबोथ' मागो ना, दिनैबोथ' जोंना मागो जायो। मागो जोंहा जुमाय लोंलिया। लोंला? आं बुरियाबो लोंलिया। लोंला। बोरायाबो थैबाय नालाय, मानोथो बुरि खालाव जुमाय लोंनो होनना बोराय थानायावनो गारखादां। गारखादों आरो ओमफ्राय दा जोंहानि गथ'फोराबो आं जायदो फिसा हौवा गेजेर खासेजों थादो, बेबो जुमाय लोङा, बिहामजोआबो लोङा। हले फाननाया फानो आरो। फानो। थेवब्लाबो दा जेनेबा मागोफोरखौहाय दा होमबा गोदोनि बायदिखौ मोजां मोनो ना दानिया बायदिया मोजां मागोआ? आगोलनालाय रायजोफोरा भेलागुर लुनानै खाना जायो, मा जायोमोन, फुरथि भेलागुर सावोमोन। दा आरो भेलागुरबो गैलाना, ओरैनो गथ'फोरा ओरैनो माबा माबिल' न'सा लुनानै ओरै खाना जायो आरो जा हाजं गेजेराव। आदसा, होमबा दायो होमबा गोदोना साबसिनमोन आरो, बेनाव ज' ज' बेनाव ज' ज'। ज' ज' हाबलायोमोन। ओमफ्राय दा जेनेबा नोंसोर गामिखौहाय नों गोदोनि बायदिथ' ज' ज' थाफिनजानायखौ लुबैयो नामा? बहा लुबैबावनो, गावबा गाव जाजोब्बाय। ओइ दाबसे ओइ दाबसे, गोजान गोजान। दाबोसो बिदिबो दुलाला बेलेग जा बेलेग गोजान गामि थाबायो आरो जों मागो दमासियाव लोङो। मागो दमासियाव आदसा। आरो मागो दमासियाव लोङाबा नै बेयाव मन्दिराव गंनै गंनै न'खराव गंनै गंनै लानानै बेयावनो जमा रायजो जाफैयो, बेयावनो जाफैयो। बे मागो जेनेबा रायजोनियाव आरो। दा जाफैलायगोन। दा जाफैगोन दिनै ना माला? दिनै जाया, माबारै जानो होनदोंथाय आं मिथिला। बिदि आरो होमबा दा नोंसोर गामिया बेयावहाय मा गामि होनदोंमोन बे गामिखौहाय नोंसोर गामिखौ? बेखौ आगोल खायजामाथिसो। खायजामाथिसोमोन आरो ओमफ्राय दा खोनाखाफैदो खायजामाथि। जेनेबा नोंसोर फैबाबो खायजामाथिखामोन आरो। खायजामाथि। ओमफ्राय दायो जेनेबा खायजामाथि गामिया मा जाहैखो? गैला। ओजाबो खायजामाथिसो लाहैबोबाय। ओजोंबो ओरै माबाफ्राव नाम्बारफोराव। नामफ्राव आरो खायजामाथि आरो। अब्लाबो दा जेनेबा नोंसोरो गामिनि हिसाबै जेनेबा न'खर बेसे दं खाथि खाथि? खाथि खाथिया नैथि न'नि दङ। नङा, जेनेबा नों जा जायगायाव दंहैयो बे जायगायाव। जायगायाव बा बेनिफ्राय सोरबा सोरबा थांगो दुर्गाला थांबाय, बेनिफ्राय ओइ थेफा आंगा दंमोन ना, इसानि बिहामजोफोराबो इयावनो थाहैजोब्बाय। खाथि खाथि आरो। खाथि खाथि जाहैजोब्बाय आरो खाथि खाथि बेबायदिनो। अब्लाबो ओमफ्राय जा जेनेबा मन्दिरा बेयाव फैनांगौ। फैनांगौ, बेयावनो फैथारनांगौ। मालाबा नोंसोर मन्दिरखौबो गोजानाव लांनो गोसो सानदों नामा जेनेबा? जायगा रायजोफोरनि खोथा। रायजोफोरनि खोथा बिदि आरो। हारसिंथ' खोथा नङा। खोथा नङा नालाय। ओमफ्राय दा नों सानो नामा गोदोनि दिना साबसिन मोन ना दानि जुगा साबसिन? दानियाबो खाना जालायनाया ज' रायजोयैनो जमा जालायो नालाय सान्दा खांनानै मोजां आरो दानियाबो। मोजां आरो ना। आगोलनि आरो गावबा गाव न'खराव भाजि भुजि एवनानै ज' ज' लोंलायलाङोमोन आरो गिदिङोमोन। दा बेबायदि लोङा, जमा मन्दिरावनो लोंफैयो। बेनिफ्राय आं नोंनाव मोनसे खोथा सोंसै, जेनेबा नोंसोरथ' जेनेबा गोदोनिसो नालाय, नोंसोरनावथ' जेनेबा गोदोथ' नायनानै लायलायनाय बा खावना लायलायनायसो दंमोन खोमा ना? आं खावजायाखै। खावजायाखै ना? नङा, गोदोनाथ' बिदि खावलायलायोमोन खोमा ना, बोना लाखिलायनाय खावजालायनाय नङा होमबा? गोदोना बिदिनो। दा जेनेबा मोजां मोनलायलायनायाथ' थांनो मोनलायामोन खोमा गोदोना ना? जानो आंथ' बारा थारलाया, आं मालाय जोंहा आइ आफायाबो जानो गैयामोन, आं मालायनाव रुवाथि थायै थायैसो हाबा जादों आरो बेबायदि खोथाया। रुवाथिनिफ्राय फैदोबो मानसिफ्रा हमहैबाय, सोरहानि गथ'आ बेसे मावथि, बेसे मालायनाव थानानै बेसे मावो, बे गियानखौसो गोदोनिया नायगिरोमोन आरो। थाबायग्रावनायखौ नायगिरामोन आरो ना। दानिया स्टाइलखौ नायगिरो। दाना स्टाइलखौ। ओमफ्राय दानिया जेनेबा गोदोना लेखा गोरोंखौ नायगिरो। औ, गोदोनाथ' जेनेबा खारलायनायबो गैयामोन हौवाखौ गारनानै नङा होमबा? दाना मानो खारलायो? दानिया खोनानाय जाबाय, हौवाखौनो फिसाफोरखौनो गारना खारो। ओंखायनोथ' जेनेबा आजङाबो खारो, बर'आबो खारो। नों मानि थाखाय खारो बायदि सानो? आं मिथिया इखौ। हौवा हिनजावसो नांलायना खारोना ना सा ससेयाव रायजो जानानै गथ' गथाय खांनानै मानो खारो इसोरो? मा खोथा मोनलायो? नोंनिबा खारनांगौ खारनाङा? खारनाङाथ' आरो, फिसा मावग्रा माखा थालाङोना। सोरहाबा हौवायानो गाबबाय थायो। गाबबाय थायो हिनजाव खारजाबा। हिनजाव खारजाबा। जों हाजंखौबो नुबाय। नुबाय दंना? बिदि खिन्थु बिदि जाना आरो ना? जाना। जानाङा। हाबनांगोन गथ' हाबनांगोन। गावसोरखौ गालाङो। बेबायदि आरोखि। आरो इबा खिन्थु गोदोयावसो बेफोरबायदि नुवामोन, दासो नुसै ना? गोदो गैया बिदि। दासो नुबायना? दासो नुबाय। बेनिखायनो नोङो दा जेनेबा बे जुगखौ नों मा जुग बुंनो सानो? खलि जुग। खोलि जुग ना इयो? आदसा, खलि जुग नङाबा फिसा फिसौनि मरम गैया। महर गैया। ना? जोंहाबा नै फिसा खासे गैयाबानो, दसे गैयाबानो बाबु बाबु आंदों। आरो फिसौफोरखौबो ओइ बाबु। जोंना बाबुआ बांसिन दे। बांसिन ओं बाबु। सबखौबो बाबु बाबु, आंहा बयखौबो बाबु, न'आव हौवाखा गोजामोन नालाय। दानिया आरो माने गारनासो खारो माने। गाननासो गारो बाला है बेबायदि जाना। जाना ना? मोजां नङाना इदिया? मोजां नङा। दानिया ओरैनो सब माबा मालाय हौवादो खारफालायनाय आरो हिनजाव गोनाङानो मालायखौबो लांबावलायनाय। लांबावलायनाय ओं। थोद, मा बिलाय। मोजां नङाना इदिया? आरो बिदि हामाना ना हामो? हामा। हामाना? हामा। बे गथ'फोरालाय मा जानांगौ? आरो इबा बिमा गोदान लाबोनानैबा बे गथ'फोरखौ मा खालायगोन? मा खालायगोन? बेबायदि खोथा आरो। बेबायदि खोथा आरो। ओंखायनो जेनेबा इदिया हामा ना? हामा। हामा। बेनिखायनो नोङो बेखौ मा जुग होनदोंमोनलाय? खोलि जुग, खोलि जुग। बुरिना ओरैसो होनो खोलि जुग। खोलि जुगथ' आरो होमबा नोंसिना गोदोना मा जुगमोन? जोंनियालाय धर्म रखमा जाय हाबा जा फाग्लानाव थांफ्लांदोंबा ओइ फाग्लाजों रायजो जानो बुग्लिबाबो नुबाबो नों बिमानाव खारना थाहैगोन, बिमाया दोनबोफिनगोन। थां नों थां थां। थां थांनानै। दिनै बुबाय गाबोन मोजां जालायो ना हौवा हिनजावनि खोथा ना। नंगौथ' आरो होमबाना नोंसिना गोदोना धर्म जुगमोन आरो ना? धर्मआनो हमनांगोन आरो। दे आरो दे, गोजोननाय थाबाय आनैनिसिम ना दे दे। आनै मा होनबावनो नोङा जाम्बि मानसि इसोर आं खर' खावख्लाय बुरियाव उथिगोन दे। जेबो नङा दे। आं मा जाहैबाय, इयाव जोंहा आयं दंमोन नालाय, आयंआबो बिनिफ्राय खारलांबाय। जोंहा जेनेबा आयं बुरियाथ' थैबाय दा। थैबाय। जेनेबा आयं बासा। दङ, उफाय गैया। भगबाना जा खालामो जों भगबाननि सायावसो जोङो सोनारनाय नालाय। भगबाना जों जाखौ थिनो, भगबाना जोंखौ मा होयो, जों बेखौसो मावनो हायो बा मावनो जों हायोथ' आरो। बेसिमल'सो जों थानो हायो। अ हायो। ओंखायनो रावबो मानसिया जे आं थैयालासे जे थानो हाया बा आं अमर जागोन, बेखौ रावबो बुंनो हाया। होयाथ'। खिन्थु माबे समाव मा जागोन, मा बेरगोन, रावबो बेखौ बुंनो हाया ना। आंबा मा हरि दा नोंजों रायलायदों, आंबा मा जायो? जागोन? अ बेनो आनो। बेबायदि खोथा आरो। बेनिखायनो आङो दायो आयं बे जोंहा आनैजों रायलायबाय, जाहाथे नेरसोन महरै आयंनि सेहेरायाबो थालांथोंसै जेला समावहाय आनै, फिसौफ्रा आनै, नायनो मोननायनि आरो दे। ओंखायनो आं बेखौ बानायबाय। आरो लोगोसे आङो बे गामियाव दै सिगाङावबो मोननै मोनथाम भिडिअ लाना फैखांबाय। बे जाहैबाय जोंहा गगामुग हालामनि सिङाव थानाय बरदलनि ब्लकनि सिङाव थानाय खायजामाथि गामि। बे खायजामाथिनि सोमोन्दै आं थांनाय बुरि खासेयाल' बारावबो माने भिडिअ बानायखांखाबायमोन। दा बिथाङाबो नैबे गामियावहाय आं नैबे आनैखौ लोगो मोननायखाय, आनैमोनहाबो बेयाव थायोमोन नालाय, न'आ दाबो दं बिथांमोनहा, नै न'आ एनै न'आ दङ। थेवबाबो माने दा आनैखौहाय फिसालाफ्रा बेयाव दोनला। नङाबा मोनसे समाव बोराय थायोबा बेयावनो थायोमोन बिसोरो। थागौमोन ना जोङो। थागौमोन आरो। नेगौमोन। नेगौमोन। दा बोरायाबो गैला नालाय, ओंखायनो आयं बुरै हारसिं जाबाय आरो बेयाव कारेन्टबो गैला, खेथिया माबो बेयावनो गैला दं नालाय आरो नेगौमोन। खेथियाबो बेयावनो दंमोन नालाय, बेदि आरो। ओंखायनो आं नोंथांमोननो नैबे आनैजोंहाय माखासे बिथांमोननि रायजो जानायनि बै समनिफ्राय रायजो जानानै फैनानै दिनैसिम मा माबोरै जाखो, बेजोंहाय मोजां गाज्रि खोथा रायलायबाय आनैजोंबो। बेखौनो दिनैहाय आङो मागोनि बयनिसिमबो नोंथांमोननो भिडिअ लाना फैबाय आनैजोंहाय। नोंथांमोना नायनानै माबायदि मोनो, मोजां मोनो ना गाज्रि मोनो, नोंथांमोनासो मिथिसिगोन। जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय। आङो होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय दे लोगोफोर, आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय। अके, बाय बाय दे आनै, बाय बाय होनहरदो। बाय बाय। बाय बाय ना दे। आंल'सै खायजामाथि थैनो। नोंल'सै? बुरिफोर गैला। बुरैफोर। ओइ आगैयाबो दुर्गा मा आगैयाबो थैबाय ना। थैबाय। बिबनाङा। औ।